खुलुमबाय जों दिनै फिन खेबसेबाव हरखाबै मोनसे प्रेस मिट लानो गोनां जाबाय। जों बाक्सा डिस्ट्रिक्ट प्राइमारि टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय जानानै बुंनो नागिरदों। दा जोंहा बावैसो सिगाङाव सप्तानि सिगाङाव मोननै प्रेस मिट लालांखांबाय आरो दिनैबो फिन खेबसेबाव जोङो थार्ड टाइमनि थाखाय प्रेस मिट लानो नागिरदों आरो जोंहा इस्युआ एखेयानो। दा जोङो माखासे बाथ्राखौ जोंनि प्रेस मिट लाखांनायनि उनाव मोनसेबो मोजां रेसपन्स मोनैयाव दिनै फिन प्रेस मिट लानो गोनां जादों। जोंहा जोंनि इस्युआ मा दंनो, जोंनो दासिमबो 6 शिड्युल टेटनि मार्कशीट एबा सार्टिफिकेटखौ दासिमबो होनाय जायाखै आरो फारसेथिं मा दं, जोंहा 1200 प्लास SIU एप्रुभेलनि थाखाय जितु जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ प्रप'जाल हरनाय जादोंमोन स्टेट गभर्नमेन्टनिसिम, बेखौबो जोङो प्रप'जालखौ जोंहा एक्सेप्ट खालामबाय बा एप्रुभ खालामबाय होननानै अलरेडि जोंनि एडुकेशन मिनिस्टार मानगोनां डक्टर रानस पेगुआ फोरमायखाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया मा, दिनैसिम जोंनो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा जोंनि SIU एप्रुभ जानाय लोगो लोगोनो एसेबो गोबाव खालामाजासिनो जेब्ला एप्रुभ जागोन अब्लानो जोङो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो साख्रि होनाय जागोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै सप्ताथाम जालांबाय, दिनै बिथाङा फंसेबो खुगा सियाखै, जेरावबो मेडियायावबो जेबो मेल मिटिङावबो दिनै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो बिथाङा दिनै साख्रि होनायनि फंसेबो बाथ्रा बुंफिनाखै। आरो जोंहा मोनसे पइन्ट दंबावो, जोंनो दाखालिसो बिजनीनि मोनसे जोबोद बुरजा मानसि जानाय गेदारिं जानाय मोनसे मिटिं, बिथां जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा 75% टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो अलरेडि साख्रि होखाबाय होननानै बुंदों। दा बेवहाय जोङो दुखु मोनदों। मोनसे समाव बिथाङा माखासे मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन, हारिनि जौगानायनि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। दिनै इडुकेशननि बाथ्राखौ बाद दोननानै गुबुन बिथाङा डिपार्टमेन्टनि सायावबो माखासे बाथ्रा बुंबोदोंमोन। दिनै मा जाखो, 75%खौ बिथाङा मा डाटाखौ लानानै माबे बिथिंजों बुंखो जों हमना मोनासै। जोंहा डाटा दङ दिनैसिम 2019 निफ्राय 2023 सिम जोंनि गेजेराव बिटिसिनि सिङाव टटेल 19,000 प्लास केन्डिडेटफोरा टेट क्वालिफाइड जानानै दं। दा 19,000 प्लास केन्डिडेटफोरा टेट क्वालिफाइड जानानै दङब्ला बेवहाय 1,000 केन्डिडेटफोराबो दिनै एपइन्टेड जानो हायाखै। अब्ला बिथांनि 75% होननाया टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि जितु नाम्बार्स बेखौ नायनानै जोङो गोरोबनाय नुनो मोनाखै आरो बेयो टटेलि फल्स स्टेटमेन्ट। आरो फारसेथिं नायोब्ला जोंहा जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' मिडियाम एसामिस मिडियाम जिखियानो जाया मानो जोंनि गेजेराव गोबां भेकेन्सि पस्ट जानानै दं। दिनै बिथाङानो बुंदों 1200 प्लास SIU एप्रुभेलनि थाखाय प्रप'जाला मोनबाय बा दैथायहरदोंमोन, दिनैथ' मोनबाय। दा 1200 प्लास भेकेन्सिनि अनगायैबो जोंनि एसोसिएशना मोनसे समाव 2022आव जोङो RTI होनानै दोननाय जादोंमोन आरो बेनि रिपर्टफोरा जोंनियाव दंसै। दा जोंहा मोनसे डिस्ट्रिक्टआवनो क'क्राझार बायदि डिस्ट्रिक्टआव 700 प्लास जोंहा दङ भेकेन्सि पस्ट दं प्राइमारि आपार प्राइमारियाव। हाई स्कुल हायार सेकेन्डारिनि बाथ्राखौथ' जोङो बुंथ'ला। आरो थिग बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो 700 प्लास आरो बिदिनो दं अदालगुरि चिरां डिस्ट्रिक्ट। अब्ला जोङो 2000नि बारा जोंनाव भेकेन्सि पस्टफोर दं। अब्ला 2000 भेकेन्सि पस्ट थानायाव दिनै 1000बो पस्टआ फिलआप जायाखै एबा एपइन्टेड खालामनाय जायाखै। अब्ला बिथांनि 75 होननायनि बाथ्राया बहा थांखो? जोंथ' गोबां दुखु मोनदों। बिथां सासे हारि अनफावरि, सासे जेखौबो मिन्थिग्रा सासे लिडारा बेबायदि अकस्मात बेबायदि बाथ्रा बुंनो हानायाव जों सोमखिखांदों। जोंनि एसोसिएशननि मानसिफोरा माब्ला 75% होखो? बिथाङा मानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंखो? जोङो अकस्मात समखिखांदों। मानोना बिथाङा मिथिखागौ जोंनि गेजेराव 99नि सानैसो टिचारफोरखौ बिथाङा गेजेर खेबनै खेबथाम जाबाय साख्रि होबाय थादों आरो माखासे अनारि खाथिनायफोरनोबो बिथाङा साख्रि होदों। नाथाय टेट क्वालिफाइड केन्डिडेट होननानै बुंदों बिथाङा। टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो दिनैसिम बिथाङा 2012नि उनाव सासेबो कन्ट्रेक्चुवेलानो जा SSAनो जा रेगुलारानो जा बिथाङा एलिमेन्टारि लेभेलाव साख्रि होनो हायाखै। बिथाङाथ' दिनै बिटिआर सरकाराव फैनाया मा जाखो 3 इयार्स जालांबाय। जोङो जोंनि बर' रायजो राजाफोरा मा सानदोंमोन,
थांनाय जोंनि BSc एकर्ड BTC एकर्ड बैफोर एकर्डफोरजों जोंनि गांनाय उखैनाय दुखु दाहाफोरा सुंख' जाजोबाखै होननानै बुंबोबाय थादोंमोन बिथाङा मोनसे समाव स्टुडेन्ट लिडार खालामनाय समाव आरो बैफोर जोंनि दुखु दाहा माखासे नांगौ जोंनि नांगौ दाबिफोरखौ लानानैनो जोङो मोनसे आलादा रायजो बिबोबाय थादोंमोन आरो फैयै फैयै जोंहा मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा थार्ड एकर्ड जानानै फैदोंमोन आरो बे थार्ड एकर्डआ जोंना मा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR एकर्ड आरो जोंनि रायजो राजाफोरा सानदोंमोन बे थार्ड एकर्डनि गेजेरजों जोंनि गांनाय उखैनाय गासिबो जेंना जेथोफोरा स्कुलनि जेंना आबादारिनि जेंना गासिबो जेंनाफोरानो मा सल्भ जासिगोन लाइमोनफोरनि जेंना जिखि जाया समाजारि जेंनाफोरा जोंहा बे थार्ड एकर्डनि गेजेरजों गाहामैनो मावफुंजासिगोन जोंनि गेजेराव सोलायनाय फैसिगोन होननानै जों दुखुथिया बर' रायजो राजाफोरा मोनसे गाव गावखौनो मोनसे सेफटि जनाव फैनो हाबाय बा मोजां अबस्थायाव फैनो हाबाय होननानै फिल खालामदोंमोन नाथाय दिनै जों मा नुखो 3 इयार्स जालांबाय एकर्ड जानाया आरो जाय एकर्ड जानायनि उनाव जाय मानसिया डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोमोन जाय मानसिया हारि जौगानायनि बाथ्रा बुङोमोन बिथां मानसिखौनो जोङो फोथायनानै जोंनि रायजो राजाफोरा मा खालामदों एसेबां गेदेर मानदान्दा गोनां मोनसे BTRनि बा BTCनि चिफ बे पजिशनखौ बिथांनो जोङो भट थुनानै बिथांनो होनाय जाबाय सियारखौ बिथाङा दिनै फारि फारि मावलांनांसिगौमोन नाथाय बिथाङा 3 इयार्स जालांबाय 3 इयार्सआव जोंनो मोनसेबो डिपार्टमेन्टआव मा खालामखो साख्रि होनो हायासै बहाबा मोनफा मोननै होखुमानायखौ जोङो बुंनो थाङा बा होनो हानायखौ जों बुंनो थाङा दिनै जोंनो रोखा रोखा बुंनांगौ मा डिपार्टमेन्टआव जोंनो मा साख्रि होखो गुबुन डिपार्टमेन्टखौथ' जों बुंनो थांला एडुकेसन डिपार्टमेन्टआव मा मावखो दिनै जोंहा प्राइमारि लेभेला ओरैबायदि दुखुथिया जानानै थांदों थांनाय साननै सिगाङाव जोंनि मानगोनां एडुकेसन मिनिस्टार डक्टर रनेश पेगुआ जोंनि गेजेराव मोनसे एनाउन्स खालामनानै होदों आसामाव फिन खेबसेबाव माखासे स्कुलफोरखौ एमालगेमेसन एबा माखासे स्कुलखौ बन्द खालामनाय जासिगोन होननानै गंनैजों गंसे खालामनाय जासिगोन बेनि ओंथिया बेनो माने गंनैजों गंसे खालामनाय माने मा गंसे थैनाय दा अब्ला बे बाथ्राया जोंनि नन BTR एबा नन BTCनि खोथाखौल' बुंनाय जायाखै बेवहाय अल आसाम होनना बुंदों आरो बिथाङा अलरेडि लिस्टखौ फोसावबाय बाक्सा उदालगुरि चिरां आरो क'क्राझार बेवहायनो मेक्सिमाम नाम्बारनि स्कुलफोरा प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम मेक्सिमाम स्कुलफोरानो जोंनि BTCनिफ्रायसो थैनो थांगासिनो दं जेराव 0 to 30 इनरलमेन्ट थानाय बिल' 30 इनरलमेन्ट थानाय स्कुलफोरा जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरानो बांसिन आरो जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव मानो थाखाय 0 to 30 माने 30 बिल' इनरलमेन्ट जाखो बेनि जाहोनखौ जोङो थारैनो मिथिखायो जोंहा 2012 निफ्राय दिनैसिम प्राइमारि लेभेलाव सासेबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो रिक्रुटमेन्ट होनाय जायाखै आरो माखासे स्कुलफोरा सिंगेल टिचार सोरबा सानै टिचार बेफोरो रिटायार जायै जायै दिनै 0 टिचारनि अबस्थायाव फैदों आरो जायनि जाहोनाव पेरेन्टसफोरा बा स्टुडेन्टसफोरा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनो सिमां मिजिं दंब्लाबो बिथांमोना दिनै गभर्नमेन्टनिफ्राय खाबु मोनैयाव बिथांमोना गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय जानगाराव थानानै प्राइभेट स्कुलफोराव होनांगौ जादों आरो खायफाया मा फरायनायनिफ्राय जानगार जानांदों सोरबा सोरबाया मा खालामदों उन्दै उन्दै बैसोआवनो गुबुन गुबुन रायजोआव दिल्लीयाव बेंगालराव मुम्बाइआव दिनै खामानि मावहैनायखौ नुदों आरो खायफाया मा खालामदों गावसोरनि गोरिब न'खर दुखुथिया फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बिमा बिफाजों मा खालामनो गोनां जादों हाग्रायाव बन दानफानो थांनो गोनां जादों उन्दै बैसोआवनो ना बोनानै जाग्राया मा खालामदों स्कुलाव थांनाय समखौ गारनानै बिथाङा बिमा बिफाजों मा खालामनो गोनां जादों ना बोफानो थांनो गोनां जादों फोथाराव माइ खामला हानो थांनो गोनां जादों आलि खोहैनो गोनां जादों दिनै जाय गथ'फोरा सोलोंथाइ लानायनिसो सममोन बिथांमोना बे बैसोआवनो दिनै एसेबां दुखुनांथावै फरायनायखौ गारनानै गोजौ सोलोंथाइ लानायनि सिमां मिजिंखौ सेफायनानै बिथांमोना खामानियावसो मुखुब जानो